हागोन समायना खा जायगाया मा स्कुलाव मा स्कुलाव आंबो मोनले ओमफ्राय बेयाव साब्रै थायोबा 4500 जायफोरानाखि साब्रै खेबसेनो थाबैगोन So hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlog. I hope guys all are doing well. दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआनो जादों पालांचि रिजर्टनि। दायो जोङो पालांचि रिजर्टआव थांगासिनो। दिनै 20 डिसेम्बराव ओपनिं जागोन बियो। स' दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बे रिजर्टनि फुल डिटेल्सखौ दा भिडिअआव खोन्थागोन आं लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। आरो सोरबाफोर फैनोबा फैनो हागोन नोंथांमोनाबो चिरां डिस्ट्रिक्ट बिजनी पानबारी स' नायलांबाय था नोंथांमोना माबायदि बे रिजर्टआ नै बियो फरेस्ट केम्प मैना केम्प होनो बेखौ बेनि नै ओमफ्राय ओरै थांबानो मोनबाय नै स' लोगोफोर जों बाइकखौ नैबेयाव पार्क खालामसै बेयाव पार्क खालामग्रोना लानि लोगोफोर दायो जों सफैबाय सिङाव हाबलांसै र' आच्छा औवानि दालां नै ये मा रेस्ट हाउस नामा सिफुं जिरायसालि नै बियो दंफां दालाय गोजा एसे इउनिक स्टाइलनि बानायदों दंफां मुरा बियो बरिया कालार फुंखादों बरियाखा बिबार गारि टायार गोजा बेफोरो Let's take it slow. Where you go, I go too. And if you hit the bottom, I'm going down with you. Let's take it slow. Who cares where we gotta be? You know you'll have a good time wherever you're with me. Let's take it slow. स' लोगोफोरनो बेफोर न'आ गावबा गाव आलादा आलादा नाम दंजोबखायो जेरै नै बियो मै फाख्रि बादा बेबो बिदिनो आलादा आलादा नाम दंजोबखायो आरो ना लोगोफोर दायो जों नैबे सिङाव हाबहैनो नागिरदों डाबल बेड नै इयावबो स' नोंथांमोना सोरबाफोर फैयोबा नै बेयाव स्टे खालामनो हागोन बहुत मोजां फेसिलिटि दं नै डाबल बेड सानै सानै 2 पार्सन बेयाव 2 पार्सन आरामसे दा खोन्थागोन आं बेनि प्राइसफोरखौ बेसेबां मा नामनि नामा न'नि नामा मा नामनि ना खैना सान्ति बादा खैना सान्ति बादा गाइस दा जों सिङाव हाबनोसै नै डाबल बेड बायदि मोनदों बेरायफैनानै मोजां मोनदों जोबोद मोजां नोंथांमोना बेरायफैनो हागोन समायना खा जायगाया मा नाम रा बाबु नोंसिना नामा मा नाम प्रदीप टाइटेला प्रदीप ब्रह्म केमेरायाव मा क्लासाव फरायो मा क्लासाव फरायो 2 मा स्कुलाव आंबो मोनले बावबाय नोंनालाय मा नाम लैथोमा ओमफ्राय टाइटेला बर' मा क्लासाव फरायो 2 ओमफ्राय नोंनालाय बाबुना मा नाम नोंना नेरसोन बर' ओमफ्राय मा क्लासाव फरायो सियाव दे दिनै चिरां डिस्ट्रिक्ट
पानबारि रेन्जनि सिङाव मैना फरेस्ट बिट बिनि साखाथियावनो मानास नेशनेल पार्कनि बर्डारजों नांजाबनाय नं 2 सावरां गामि बे गामियाव देग्लाय गोदानै लुनाय जिहेतु पालांचि लज नैबे पालांचि लजखौ दिनै बेखेवनाय जादों आरो बे पालांचि लजखौ नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव माखासे फिसा कटेजफोर खालामदों बे कटेजफोरा बेखौ जोङो बे लजखौ खुलिनायनि गुबै जाहोन आरो बे कटेजफोरखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय जिहेतु गोबां बोसोराव जों नुबोबाय थादों टुरिस्टफोरा जोंनि बे पानबारि रेन्जजों थानाय जिहेतु मानास नेशनेल पार्क बा चिरां डिस्ट्रिक्टआव गोलैनाय बे साइडआव गिदिंफैयोमोनब्लाबो नाथाय बेयाव कटेज बा लज गैयैनि थाखाय टुरिस्टफोरा फैनानै थानो सुबिदा मोनाखैमोन जायनि जाहोनाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैनाय जितु बासबारियाव गोबां कटेज आरो लज थानायनि थाखाय बेयाव थानानैल' मानास नेशनेल पार्कखौ बिथांमोना नायनो सुबिदा मोन्दों जोंनि ओरैजाय जिहेतु थाग्रा गैयिनि थाखाय रावबो थाफैनानै नायनो हायाखै दा बेखौ नोजोर होनानैनो जों दिनै जों गासै 11 जन ग्रुपआ लोगो नांनानै बे लजखौ लुनाय जादों आरो आसा खालामदों जों बिनि गेजेरजों गोबां बायजोनिफ्राय बा जोंनि गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै जोंनि पानबारि रेन्जआव फैनानै जों कन्टेक्ट खालामगोन आरो बे जोंनि बे पालांचि लजआव फैनानै बिथांमोना थाफैनो हागोन बेयाव माखासे जोंनि बर' माहारिनि बा गुबुन हारि माहारिनि ट्रेडिशनेल फुड जेरै बर'नि अनला ओंख्रि नाफाम मैथाजों ना थास' बिबार थास' बिथुरि आरो जोंहाय मानिमुनि बायदिसिना जितु मेडिसिनेल प्लान्ट आरो जोंनि ट्रेडिशनेल ओंख्रिफोरखौ जों बिथांमोननो होनो नाजागोन दा आं बेखिनिखौनो बुंबाय आरो खावलायो जाहाथे जोंनि बायजोनि जायफोरनाखि बिथांमोना मानास नेशनेल पार्कआव बेरायनो गोसो बिथांमोना फैनानै जोंनाव कन्टेक्ट खालामनानै जों थाफैनो हागोन आरो नोंथांमोननो जोङो गुबुन बे कटेजफोरखौ जिहेतु नाम दोन्दों दा बेफोरखौ फारि देखायलांगोन नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव जाय जोङो औवानि मोनसे जेनलाब बानायदों आरो बेनि गेजेरावनो माखासे गार्डेन दङ दा बे गार्डेनखौ जोङो मोनसे मुं होदों बियो सोमलि बिलो जाय सोमलि बिलोआ बियो जोंनि नैबे पार्कजों जिहेतु मैना फरेस्ट बिट अफिस बे मैना फरेस्ट बिट अफिसजों थांनानै 2 किल'मिटारसो सिङाव बिराद समायना सोमलि बिफांजों लोगोसे बेयावनो माखासे बिलोफोर दं जाय बिलोआव जिब जुनार दाउसिन दाउलाफोरा फैनानै बेयाव दै लोङो आदार जानानै जिरायफैयो दा बे मुंखौनो बेखौनो जों नोजोर होनानै जोंनि नैबे लजआवनो जोङो बे सोमलि बिलो जितु गार्डेन बा बिबार बागान जों बेखौबो बानायनाय जादों आरो गुबुन मोनसे दं बियो मोनसे जोंहा जिरायसालि बे जिरायसालिया जाहैबाय बे जिरायसालिनि मुंखौ जों दोनदों सिफुङा जाहैबाय जोंनि बर' माहारिनि मोनसे दामजु आरो बेखौ जोङो बुहुमनि दरबाराव मिथिखायोब्लाबो जिहेतु जोंनि लजआव गोबां हारि माहारिनि सुबुंफोर फैगोन बायदिसिना स्टेटनिफ्राय बेरायग्राफोर फैगोन बेयाव बर'नि अनगायैबो गोबां रोखोमनि सुबुंफोर फैगोन गतिके बे जोंनि लजआव फैनाय सुबुंफोरनो जों जे आरो सिफुंनि सोमोन्दै जोंनि रेस्ट हाउसखौ जों मुं होनानै जों बिथांमोननो फोरमायबावनो हायो बे नोजोरजों बे सिफुं रेस्ट हाउसखौ दोननाय जादों आरो गुबुन मोनसेबाव जोंनि नैबे सानजा पार्कखै थानाय बे सानजा पार्कखै नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव माखासे उन्दै गथ'फोरनि गेलेनाय जेरावनाखि गथ'फोर गेलेगासिनो दङ आरो बेयाव जिरायसालि नैबे पार्कखै जोङो इयुन समाव जोंनि साननाय आरो जोंनि माखासे मावनो लानाय जोंनि थांखि बे जाहैबाय बेखै जों थोरिनि न' लुगोन जेराव जोंनि कमप्लिट ट्रेडिशनेल जोंनि बर' माहारिनि होन एसामिसनि होन बा गुबुन ट्राइबेलफोरनि जायफोरनाखि न'फोर लुनाय जायो थिग बे नोजोरखौ होनानै जों नैबे बेयाव माखासे थोरिनि न'खौ जों लुगोन आरो बेजोंनो लोगोसे जिहेतु टुरिस्टफोरा बेयाव बेरायफैनायजों लोगोसे माखासे बेयाव मेगाजिन बा बिजाब बा लोगोसे जिब जुनार दाउसिन दाउला बेफोरनि सोमोन्दै मिथिनो हानाय बायदियै आरो लोगोसे गियान आरजिनो हानाय बायदियै जोंनि बेयाव बेरायफैग्रा माखासे सुबुंफोरनो जों नैबेयाव मोनसे फिसा लाइब्रेरिबो खुलिनो थाखाय जों मोनसे प्लेनिं खालामदों बेखौ फैबाय थानाय समाव जोंनि साननाय हनाया जाफुङोबा जों बेखौबो बानायलाङो बेयाव नुनो मोन्दों नोंथांमोना बियो मै फाख्रि बादा बे बादाखौ जोङो बिनि थाखायनो मै फाख्रि दोननाय जादों बे मै फाख्रिया जाहैबाय दा गोमालांनो नागिरनाय मोनसे जुनार जायखौ इंराजियाव स्पटेड डियार होननानै बुङो नाथाय बे मै फाख्रिखौ जोंनि मानास नेशनेल पार्क बेयाव मोननाय जायो आरो बेयाव गोबां खम अनजिमानि मै फाख्रिखौ नुनो मोननाय जायो बेखायनो बेखौ जों बोरै
बुहुमनि दरबाराव बा जोंनि बेरायगिरिफोरनो जों मिथिहोनो हायो बा दिन्थिनानै होनो हायो जे मै फाख्रिया जोंनि मानास नेसनेल पार्क बे पानबारि साइडआव मोननाय जायो दा बेखायनो बेखौ जों मिथिहोनो थाखाय आरो बेखौ इस्टाब्लिश खालामलांनो थाखाय आरो बेखौ बोरै जों रैखा खालामफिनबावनो हायो बेनि प्लेन पलिसिफोर फैनो हायो बेफोरखौ जोंनि जितु बाहेरानिफ्राय बेरायगिरि बिथांमोना जोंनिफ्रायबो मिथिगोन आरो जोंनोबो साजेसन होलांगोन बिथांमोना नुनो मोनदों बियो गुबुन मोनसे जोंनि बादा बियो दाउ थिलिङा बादा बेखौ बेंगल फ्लरिकान होननानै बुंनाय जायो इंराजियाव बे दाउ थिलिङा बादाखौबो जों बिनि थाखायनो दोननाय जादों जे जोंनि मानास नेसनेल पार्कआव दाउ थिलिङा बेखौ गोबां हिउज एमाउन्ट जोंनि मानासावल' बांसिन मोननाय जायो दा बेखौ जोंनो माखासे एक्सपार्टफोरा फोरमायदों आरो बेखौ जिहेतु बाहेरायाव मोननो नागिरा दा बेखायनो बेयो जे जोंनि मानास नेसनेल पार्कआव दङ आरो बेयो नैबे पानबारि रेन्जनि सिङाव जों बेखौ मोननो हायो बेखौ मिथिहोनो थाखाय जोंनि बे जितु कटेज बा बादा बा थाग्रा बेखौ जोङो दाउ थिलिङा बर'नि मुङै जों दोननाय जादों बेयावबो बेड मोननै सोनाय दङ बेयाव गासै साब्रै थानो हागोन बेयावनो जों मिलौदो इसिं बे मिलौदो इसिंखौ जों बर'नि मुङैनो दोननाय जादों जाहाथे बायजोनिफ्राय फैनाय जोंनि आलासि जायफोरनाखि जोंनियाव थाफैयो जोंनियाव टुरिस्ट हिसाबै थाफैनाय आलासिनि अनगायैबो गोबां बायदिसिना प्रग्रामनि थाखाय आजिखालि दिनैनि समाव जों नुनो मोनो जे माबेबा मोनसे प्रग्राम जायोब्ला सानसेनि थाखाय बोथिसे ओंखाम जानायखौ जिहेतु अर्डार होनाय जों गोबां नुनो मोनो दा बे केपासिटियाबो जिहेतु जोंनियाव दङ आरो जोंनि बर'नि ट्रेडिसनेल फुड आइटेम्सफोरखौ जों जाहोनो थाखाय आरो बे जोंनि बेयाव आलासि महरै फैनाय बिथांमोननो बे जोंनि बर'नि ट्रेडिसनेल जितु फुड बा ओंख्रै अनला ओंख्रै थास' बिबार बायदि बायदि दहाय जायखौनाखि आं फोरमायलांदों दा बैफोर ओंख्रिफोरनि टेस्टखौ मिथिहोनो थाखाय दा नैबे इसिंनि मुंखौ जों मिलौदो इसिं हिसाबै मुं दोननाय जादों बेयाव इसिं प्लास डाइनिं गुबुन मोनसे बादा बा थाग्रा बेयो जाहैबाय कमप्लिट जों बेखौ थोरिजों लुनाय जादों आरो बेनि जितु बेरा बेबो औवानि दुमनाय आरो बेयाव हाजों लिरनाय मात्र बेखौ सिमेन्टजों खालामनाय जादों थाग्राफोरा मस्ट नैबे जोंनि खैना सान्थि बादायाव वेलकाम बेखौ जोङो खावलायबाय बेयावबो बेड मोननै सोनाय दङ गासै बेयावबो साब्रै थानो हागोन सासेनिफ्राय साब्रैसिम दा बेफोर जितु बादाफोरनि मुं बा कटेजफोरनि दा बेफोरखौ गुबुन गुबुन गोबां नामफोरखौ जिहेतु नोंथांमोननो फोरमायदों दा बैफोर जितु दाम जितु जोंनियाव बेरायफैग्रा जायफोरनाखि आलासिफोर बिथांमोननि थाखाय खानानै होनाय दामा जाहैबाय सासे फैयोब्ला 2500 बे 2500नि गेजेराव फुं समाव खेबसे नारें लेबुनि साहाजों लोगोसे बिस्कुट आरो सानसुआव बोथिसे ओंखामजों लोगोसे दालि बेनिफ्राय गोथां मैगंनि भाजा बेनिफ्राय पापड़ बियो 2500आव कमन थागोन आरो मोनाबिलियावबो ओंखामजों लोगोसे दालि आरो गोथां मैगंनि ओंख्रि बेनिफ्राय पापड़ भाजा बियो 2500आव कमन थागोन बिनि अनगायैबो माखासे बेदर ना बायदिसिना आरो मोजां ओंख्रिफोर सोरबा जोंनि आलासि बिथांमोना जुदि जानो थाखाय जोंनाव डिमान्ड होयोब्ला बिथांमोननि थाखाय बैफोरनि खानानै होनाय प्राइसआ आलादा जागोन दा बिनि अनगायैबो जिहेतु जोंहा बेयाव सानैनिफ्राय साब्रैसिम थानो हानायनि सुबिदा दङ जों सानैसिमाव बेखौ 3000 रां खानानै होनाय जादों 3000 बिनि थाखायल' जों खानानै होनाय जादों जे जिहेतु सानै थायोब्ला बेयाव जानाया सासेया बारायगोन बेखायनो मात्र सानैयाव 500ल' बारा खालामनानै होनाय जादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बेयाव साब्रै थायोबा 4500 जायफोरानाखि साब्रै खेबसेनो थाबैगोन बिथांमोननि मथे बिथांमोननि बेनो सुबिदाया बिथांमोना एसे खमाव थानो मोननाय जायो 4500 दा बिथांमोननि जानायनि दामखौल' हमनानै जोङो बेखौ बारना होनाय जादों गुबुन मोनसे दङ जोंनियाव जिपसि साफारि जाय बिथांमोना जोंनियाव थाफैगोन बा जोंनाव थाफैनो नागिरदों बिथांमोना थोंजोङैनो जोंनि बे लड्जनिफ्रायनो बिथांमोना जोंनियाव बुकिं बा पेकेज हिसाबै जोंजों कन्टेक्ट खालामनानै मानास नेसनेल पार्कजों लोगोसे गोबां गुबुन जायगायाव बेरायनो हागोन जेराव बेनाना प्लान्टेसन जोंनियाव पानबारि हिसाबै होनना बुङोब्ला बेयाव गोबांथार थालिरनि बागान दङ लेबु बागान दङ दा बैफोरखौ जोंनि मानगोनां आलासि बिथांमोना नायनो हागोन आरो गुबुन मोनसेबावा जाहैबाय जोंनाव दिनै लड्ज होननानै बुंदोंब्लाबो बेयाव मात्र मोनायाव थानोबा सोरबा आलासियाल' थाफैनो हागोन बे नङा आलासिनि अनगायैबो
जोंनियाव ओंखाम अर्डार होनो हागोन जों ओंखामनि अर्डारखौबो जों लागोन आरो ओंखामनि अर्डारखौ बिथांमोना जाबायदि लुबैयो जों बेखिनिखौ अर्डारखौ लाखिनानै बिथांमोननो जों जाहोनानै हरनायनि सुबिदाखौ जों खालामगोन आरो नैबे साइडजों नुदों नोंथांमोना नैबे कटेज खैना सान्थि बादानि खाथियावनो बियो साजायनानै दोननाय मोनसे हाजो बेयो बुंनो थाङोब्ला जों आर्टिफिशियेलखौनो होननांगोन नाथाय बियो मोनसे भिउ लाबोगोन आरो बेखौनो लानानै जोंनियाव गोबांथार कमेन्ट होदों गोबां गोजोननाय मोनदों